खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। हिमन्त बिश्व शर्माया आसामनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लाबाय। पेपार लिक जानायनि थाखाय नीट आनजादखौ केन्सेल खालामबाय। आसाम सरकारनि समायखिरा लानाय हाबाफारियाव पिस्तल गुलि मोन्दों। मन्थ्रि चरण बर'आ बिमा रावजोंनो समायखिरा लादों। बांलारि मती दैमायाव ना हमहैनाय सानै उन्दै हिन्जावसाया गोमादों। दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बानजायनायाव बर' बिमा सान थामहिनबा बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं आइजो गायदे आरो हेलेना बिथांमोननि मुंख्लं सानखौ सराइबिलाव थानाय बिथांमोननिनो मुंख्लं खाम्फायाव खुंफुंदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै आसामनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लाबाय। गुवाहाटी नोगोरमानि खानापारा भेटेरिनारि गेलेग्रा फोथाराव दिनै रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ हिमन्त बिश्व शर्माखौ समायखिरा लाहैयो। आसामाव थामथि खेबनि बिजेपि सोरखारनि समाव लान्थ्रियै नैथि खेबनि थाखाय दिनै आसामनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लादों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे साब्रै मन्थ्रियाबो दिनै समायखिरा लादों। बिजेपिनिफ्राय सानै आरो मित्र दल एजिपिनि आरो बिपिएफनिफ्राय सासे मन्थ्रिया दिनै समायखिरा लादों। गोदान सोरखारनि बै साब्रै मन्थ्रियानो जादों बिजेपिनिफ्राय दुलियाजान बियाबनि एमएलए रामेश्वर तेली, गलाघाट बियाबनि एमएलए अजन्ता नेयक, एजिपिनिफ्राय दोलोनि आफादगिरि आरो बखाघाट बियाबनि एमएलए अतुल बरा, बिपिएफनिफ्राय माजबाटनि एमएलए चरण बर'। आसामनि गोदान सोरखारा दिनै समायखिरा लानाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ। गाहाय मन्थ्रिनि अनगायैबो मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाह, रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंह, गोबांसा मिरुनि मन्थ्रि एमपि, बिजेपिजों खुंजानाय गुबुन गुबुन रायजोफोरनि गिबि मन्थ्रि, लेङाइ गिबि मन्थ्रि, एनडिएनि बाहागोआरि दोलोनि दैदेनगिरिफोर, गोदानै सायख'जानाय एनडिएनि एमएलएफोर, गोजौ थाखोनि सोरखारि मावख'गिरिफोर आरो 1 लाखनिबो बांसिन रायजो राजाफोरा बाहागो लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि समायखिरा लानाय हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। 2026 मायथाइनि नीट आनजादा केन्सेल जाबाय। हादरनि देरसिन मेडिकेल साइन्सआव हाबनायनि सायख' आनजाद नीट इउजि 2026 आनजादखौ पेपार लिक जानायनि थाखाय केन्सेल खालामबाय। नेशनेल टेस्टिं एजेन्सि सुंद'यै एनटिएआ 3 मेआव जानाय आनजादखौ केन्सेल खालामबाय। सोंथि बिलाइ लिक जानाय आरो आनजाद खुंनायनि बिखान्थिया बेले-बेजे जानायनि गोख्रों अजद थिखांनायनि गेजेरावनो मिरु सोरखारनि गनायथि बायदियै एनटिएआ जानानै थांनाय नीट आनजादखौ केन्सेल खालामो। रिपर्ट बायदिब्ला बावैसोनि गेजेरावनो गोदान समफारि फोसावनानै आनजादखौ खुंफिननाय जागोन। हादरनाङै 10 लाखनिबो बांसिन फरायसाफोरा आनजाद लिरफिननो नांगोन। मख'नो गोनांदि राजस्थानजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोआव सोंथि बिलाइ लिक जानाय खौराङा सोराङाव फैनायनि उनावनो नीट आनजादा दान्थे-बिदान्थेयाव हाबसोदोंमोन आरो नायबिजिरनायाव सोंथि बिलाइ लिक जानाया रोखा जानायनि उनावनो आनजादखौ केन्सेल खालामनाय जायो। बे जाथायनि सायाव नायबिजिरनायनि बिबानखौ मिरु सोरखारा सिबिआइनो होबाय। नायबिजिरनायाव एनटिएआ सिबिआइखौ मदद खालामगोन आरो गासैबो रेकर्ड, डकुमेन्ट्स, गुबुन गुबुन गोनां बेसादफोरखौ जागायगोन। बबेखानि गोदान आनजाद खुंनायनि थाखाय गोदानै रेजिस्ट्रेसन खालामनो गोनां जानाय नङा। जानानै थांनाय आनजादनि रेजिस्ट्रेसन नम्बर, आनजाद मिरु, बिजाथिनि थं बायदिया रोखोमसेयानो थागोन। फरायसाफोरनिफ्राय जेबो रोखोमनि सरजाबनाय मासुल लानाय जानाय नङा होननानै एनटिएनिफ्राय फोसावदों। खानापारानि भेटेरिनारि कलेजनि गेलेग्रा फोथाराव दिनै आसामनि गोदान सोरखारा समायखिरा लाबाय। आसाम सोरखारनि समायखिरा लानाय हाबाफारियाव बोखांनो हादों पिस्तल गुलि। सरासनस्रा सिग्रोमनायाव सासे सुबुंनिफ्राय बोखांनो हादों पिस्तलनि आयेन बेरेखा थरब्रै गोगो गुलि। लोगो लोगो रैखाथिनि थाखाय थिसनजानाय पुलिसआ सुबुंखौ हमो। पुलिसआ सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गोदान सोरखारनि समायखिरा लानाय हाबाफारियाव हाबनाय गाहाय गेटआव सिग्रोमनायाव सासे सुबुंनिफ्राय रैखाथि हान्जाया थरब्रै गोगो गुलिखौ जब्द खालामदों। बेनि उनावनो पुलिसआ सोंनाय फिननायनि थाखाय सुबुंखौ जिम्मायाव लाना बखिष्ट थानायाव लाबोयो। मख'नो गोनांदि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ गोदान सोरखारनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे साब्रै मन्थ्रिखौ समायखिरा लाहोनायनि दान्दिसे सिगांल'सो मेइन गेटआव थरब्रै गोगो गुलिखौ बोखांनो हायो। बबेखानि बै पिस्तल गुलिफोरखौ सुबुङा मा जाहोननि थाखाय आरो बबेनिफ्राय लाबोदोंमोन बेनि बागै मिथिनो हानाय जायाखै। गोदान सोरखारनि समायखिरा लानाय हाबाफारियाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि, नखर मन्थ्रि अमित शाह, रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंह, राङारि मन्थ्रि निर्मला सीतारमण, मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल, नितिन गडकरीजों लोगोसे बिजेपिजों खुंजानाय रायजोफोरनि गिबि मन्थ्रिफोर, लेङाइ गिबि मन्थ्रिफोर, हादरनि गोबांसा गोजौ थाखोनि उद्घ'गपतिफोर बाहागो लादोंमोन।
बिजेपिनि दैदेननायाव दिनै एनडिए आसामनि गोदान सरकारखौ दाफुंबाय। डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ फिन गिबि मन्थ्रि मासियाव फज'नानै आसामाव सोरखार दादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे दिनै साब्रै मन्थ्रिया समायखिरा लादों। बै साब्रै मन्थ्रिफोरनि गेजेराव माजबाद बिधानसभा बियाबनि बिपिएफ दोलोनि एमएलए सरन बर'आबो सासे। रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ गिबि मन्थ्रिजों लोगोसे गुबुन साब्रै मन्थ्रिफोरखौ समायखिरा लाहोदों, जेराव बिपिएफनि एमएलए सरन बर'आ बिमा राव एबा बर' रावजोंनो समायखिरा लादों। गसाइगावनि बांलारि मति दैमायाव सानै उन्दै हिन्जावसा दैमायाव ना हमबाय थानाय समाव गोमानानै दं। दैमा खाथि खालानि गामिनि गथ'फ्रा सानजौफु समाव गामिनि दैमायाव ना हमनो थांदोंमोन। दुगैबाय थानाय समाव सानैबो दैमायाव गबयो, नाथाय गामिनि सुबुंफोर आरो एसडिआरएफनि हान्जाया सासेखौ रैखा खालामनो हायो। नाथाय 6 बोसोर बैसोनि हिन्जावसा रतन मार्डिनि फिसाजो बिउटि मार्डिया दासिमबो मोननाय जायाखै, गोमानानै दं। फारसेथिं गुबुन सासे हिन्जावसा सेमुएल मार्डिनि फिसाजो इसा मार्डिनि गोथै सह'खौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टेमनि थाखाय क'क्राझाराव दैथायहरो। तुलसीबिल पुलिस थानानि पुलिस आरो एसडिआरएफआ जाथाय जानाय जायगायाव गोमानानै थानाय हिन्जावसाखौ नागिरनाय हाबाफारि लागासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि गोख्रों दैदेनगिरि एबा बारग' आथोबनि दैदेनगिरि मालती रानी ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव दिनैनि बर' बिमा माहारि सानखौ जों बयबो राजखान्थिनि नोजोरजों नायालासेनो गासैबो दिनैनि सानखौ खौसेयै ज' फालिनांगौ आरो मान बावनांगौ होननानै फोरमायदों। हाबाफारियाव दुलाराय आइजो अनसाय आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गोबां आइजो माहारिनि गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरि आरो फरायसुला फरायसुलिफोरा बाहागो लानानै मुंख्लं गायदे आरो हेलेना बसुमतारिनि गोसोखां मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनानै मान बावो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।